देग्लायनि हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद बेवहाय जोंनि फरायसालिनिफ्राय साइन्स स्ट्रिमाव गासै 22सा फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। बिनिनो सा 7 फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिनो हादों। बिनिनो सा 19 फरायसाफोरा नैथि थाखोआव उथ्रिदों। बे आरो बेनिफ्राय आर्ट्स स्ट्रिमाव आरिमु आयदायाव गासै सा 17 फरायसाफोरा आनजाद लिरदों। बेनिनो सा 5 फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिदों। बेबादिनो सा 10 फरायसाफोरा नैथि थाखोआव उथ्रिदोंमोन आरो सा 2 फरायसाफोरा थामथि थाखोआव उथ्रिदों। गासै 100% उथ्रिसार जानो हादों। सारमोननि फरायसालियाव आसामाव बर' रावजों फरायनो हानाय खाबु मामोन? जोंनि फरायसालिनिफ्राय थांनाय बोसोरनिफ्रायनो आरिमु आयदायाव बर' बिजोंजों आनजादखौ लिरबोबाय थादों। थांनाय बोसोरावबो रिजाल्टआ जोंहा मोजांमोन। देग्लायबो मोजां। जोंनि फरायसालिनिफ्राय बर' बिजोंजों लिरनाय फरायसाफोरनि फिथाइया देग्लायबो मोजां। गासै सा 17 फरायसाफोरा आनजाद लिरनायनि गेजेराव सा 5 फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिदों। बेबादिनो सा 10 फरायसाफोरा नैथि थाखोआव, सा 2 फरायसाफोरा थामथि थाखोआव उथ्रिदों। जायखिजाया बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरनि फिथाइखौ जोङो मोजांखौनो मोननाय बायदि मोनदों। मानोना जोङो बे फरायसाफोरखौ जोङो एडमिसन समावहाय जायखिजाया इन्टारभिउफोर लानानै एबा मार्क बेसिसाव मार्कखौ मोजां नायनानै बेबायदि एडमिसन जों होनाय जाया। जायखिजायाखौनो जोङो एडमिसन होयो। जायखिया बे हिसाबै लोरबां गथ'फोरखौबो जों दिनैनि दिनावहाय मोजां रिजाल्ट खालामहोनो हानाय बायदि मोनदों। बावहाय एसे गोजोननायखौ फोरमायगोन जोंनि फरायसालिनिफ्राय। बेबायदि बाथ्रा थुनलाइखौ फोरोंनो थाखायथ' जों बर' रावजों फरायनायनि गोनांथि दंखायो। बे आरो जोंनि इउएन एकाडेमिनि थांखियाथ' बेनो। इउएन एकाडेमिनि थांखि आरो नोजोरा जोंनि बर' बिजोंजोंनो फरायसाफोरखौ फोरोंनानै कुवालिटि इडुकेसन दिहुनगोन। लोगोसे बर'नि राव थुनलाइखौ बिजोंखौ जोङो फोथांगोन। बे मोनसे थांखिजोंनो क'क्राझार इउएन एकाडेमि बेयो 2002 मायथाइयाव गायसनजानायमोन। बेबादिनो जोङो 2009 मायथाइयाव जोङो जोंनि सिमेन्ट सापरियावबो इउएन एकाडेमिखौ फसंदोंमोन। आरो जोङो दिनैसिमबो बर' बिजोंखौ फोथांनो थाखाय जोङो जेरै हागौ जोंनिफ्राय नाजाबोबाय थादों आरो नाजालांबाय थादों। आं बेखौनो बुंगोन। ओइचएस आनजादाव जायफोरा फरायसाफोरा उथ्रिसार जानो हाबाय फरायसाफोरखौ मा फोरोंगोन? ओइचएस आनजादाव नाजानानै जाय फरायसाफ्रा दिनैनि दिनाव उथ्रिसार जानो हाबाय, बे फरायसाफ्रा फैगौ समाव गाव गावबागाव थांना थानायनि राहा लामाखौ बुथुमनानै लानो नाजानांगोन। जाय साइन्स स्ट्रिमफ्राव फरायदोंमोन, बे साइन्स स्ट्रिमाव फरायनाय फरायसाफ्रा सोरबा डक्टरनि सोरबा इन्जिनियारनि एन्ट्रेन्सफोर होनानै एडमिसनखौ हायोबा लानांगौ आरो हायाब्ला सोरबा बिएससिफोरबाबो फरायथों। जायखिजाया कुवालिटि इडुकेसनखौ लानो नाजानांगौ। बेबादिनो हारिमु आयदायाव फरायनायफ्राबो गाव गावबागाव साबजेक्टखौ चइस खालामनानै बासिनानै लानानै जाहाथे बे फरायसाफ्रा फरायनायाव गोसो होयो आरो गाव गावनि जिउखौ जाहाथे दानानै लानो हायो, बेखौनो जोङो जोंनि फरायसालिनिफ्राय मिजिं खालामो।